खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि बे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननोहाय बिराद मोजां लेटेस्ट कालेक्शन ओंखारनायखौ आङो देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना गासैबो रिजनेबल एकदम दामावहायनो मोनजोबगोन डेलिभारि चार्जेसजोंसो लोगोसे होननानैहाय बुंखायो नालाय आङो बेफोरबायदि लोगोफोर जायफ्रा नोंथांमोना अर्डार होनो गोसो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय आंखौहाय मेसेज हरनानै सोंहरनो हागोन स्क्रिनशट लानानै फार्स्टआवहायनो आं देखायग्रोयो आं गाननानै दङलै बिराद समायना दै ओरैबादि मोजांखा एकदम गुरै आरामनो साद्रिखौबो नायनानै लादो नै अल बडिसो दै ओरैबादि समायना गाननोबो कम्फर्टेबल जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनो लादो दिनै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां एकदम बिराद समायनाखा आरोना आगरनि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो दानाय सोंनाय पद्मनिनि ओरैबादि गुरै आराम जागोन गाननो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन पिंक कालारावहाय दै दानि दसे सिगां देखायनाय डिजाइनानो ओरैबादि मोजांखा सिनि क्वालिटिया माने गाननो एकदम कम्फर्टेबल जागोन दिनै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दे डिजाइनफोरखौथ' नायनानै लाखादो नै साद्रिनिया ओरैबादि मोजांखा आरो नायनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बेबो पद्मनि टु पद्मनि दानाय दै बेबादि डिजाइननि बहुत खम दामनिबो ओंखारबाय नाथाय बेनि क्वालिटि आरो बेनि क्वालिटियाव बहुत डिफारेन्स दं दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाबानो जाबाय माने नोंथांमोनाथ' दांनो मोनाखै नालाय आं माने बेखायनो बयनोबो माबादि क्वालिटि नंगौ नङा आङो बुंनानै होजोबखायो आरोना दानिया नायदो नै ओरैबादि मोजां दै क्रेभारे डिजाइनाबो नायनानै लादो नै साद्रिनियाबो ओरैबादि मोजांखा गाननोबो बिराद आराम जागोन गुरैनो पद्मनि दानाय सोंनाय लेटेस्ट डिजाइन बेफोरो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बेबो इउनिक कालारावहाय साद्रिनि डिजाइनफोरखौ नायनानै लादो ओरैबादि बरिया मोजांखा दै बेबो लेटेस्ट डिजाइन सोलिगासिनो दंखायो दायो खम दामावबो मोनो नाथाय बेयो पद्मनि दानाय सोंनाय नालाय बेखायनो एसे हेभि आरो मोजांसिन आरो क्वालिटि दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दे पद्मनि दानाय सोंनाय खुन्दुङा ओरैबादि मोजांखा साद्रियाथ' लेस गुरै आरामल'खा नै डिजाइनफ्रा गरजियासल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां कालाराव दै बेखौबो मोनगोन दायो नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दानाय सोंनाय पद्मनिनिखा बिरादनो गाननो कम्फर्टेबल जायो आरो बिदिया दायो नायनानै लाबावदो नै ओरैबादि मोजां आरोना ब्लु कालारावहाय साद्रिनि डिजाइनखौ नायदो ओरैबादि गरजियासखा दै दायो क्रिसमासबो सफैगासिनो दङ हाबानि सिजन जायनो जेखौ नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला नङाबा उनावहाय मोननाय नङा दानिया नायदो नै ओरैबादि मोजां आरोना बेबो चकलेट टाइप कालारावहाय बेखौबो नोंथांमोना मोनगोन ओरैबादि मोजांखा गाननोबो आराम कम्फर्टेबल जागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि इउनिक कालाराव आरोना बे डिजाइनखौहाय सिगांहाय आङो बेलेग क्वालिटियाव प्रिमियाम क्वालिटियाव गाननानै देखायदोंमोन ना दायो बेयो बेलेग क्वालिटि आरो बेफोर गासैखौबो नै दहायनि देखायनाया बेलेग क्वालिटिमोन ओमफ्राय दानि देखायनाया बेलेग क्वालिटि दै बेफोर गासैखौबो 2000नि गाहायावनो मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होदो मोनसेबो लरेस गैया दैनि साद्रियावबो ओरैबादि मोजां डिजाइनखा आरो गरजियासल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होदो इउनिक कालारखा सनाफोर बेखौबो मोनगोन दायो दानि आङो दसे सिगां देखायनाय बे सेम क्वालिटियानो बेबो बेफोर गासैखौबो नोंथांमोना 2000नि गाहायावनो मोनजोबगोन आरोना आं माने एक्जेक्ट आं दामखौ खोन्थालिया मानोना बिसोरना एसे बेखौ दाग्राया एसे खोन्थानो बादा होयो नालाय बेखायनो खोन्थाला आरो आङो दामखौहाय नोंथांमोना आंखौ WhatsAppआवहाय सोंहरनो हागोन दे बिराद गरजियासखा नै साद्रिनि डिजाइनफ्रा नायदो मोनसेबो लरेस गैया दानिया नायदो नै ओरैबादि मोजां बादामालि कालाराव आरोना ओरैबादि मोजांखा साद्रिखौबो नायनानै लादो नै मोनसेबो लरेस गैया गाननो माने जोमनो बिराद आराम जायोना साद्रिया बेबायदि लरेस गैयाबा ओरैबादि गरजियासखा इउनिक कालारावहाय जायनो नांगौ बेखौबो मोनगोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा आरोना बेखौहाय नोंथांमोना दानि आं दसे सिगां देखायनायनिफ्रायबो खम दामसिनाव मोनबावगोन आरोना
आं जाय सिखौ आं जेरैबायदि खमाव मोनबोगोन बेखौ आं बेबायदिनो खमाव हरगोन जाय सिखौ आं एसे हाइ रेन्जनि लाबोनांगोन आं बेखौ बेबायदिनो हरो आरोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायो नै आब'मोन आगैमोन आरोबावनो बेलेग कालारावहाय सेम डिजाइनानो ओरैबायदि मोजांखा बेबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दे बेफोरखौहाय एसे खमावनो मोनजायो नायदो नै आब'मोन आगैमोन आरोबाव बे सेम डिजाइनानो बेलेग कालारावबाव ओरैबायदि मोजांखा आरोना कालारजोंबो डिजाइनाबो ओरैबायदि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेबो खम रेन्जआवहायनो मोनगोन नायदो नै आब'मोन आगैमोन गोसोम रङाव आरोना ओरैबायदि मोजांखा बेखौबो मोनगोन नोंथांमोना नाथाय बेयो बिराद लिमिटेड स्टक दे जायानो बिहरग्रोगोन बेल' मोनसिगोन आरो बेखौहाय जाय अर्डार खालामनो गोसो थाबैनो अर्डार होनानै ला बिनिखायनो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बेयो बेलेग डिजाइन दे बेखौबो मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेखौबो खम दामावनो मोनगोन नोंथांमोना दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां आरोना बे कालारखौबो बे डिजाइनखौबो नोंथांमोना दायो मोनगोन आंनियावहाय ओरैबायदि मोजांखा साद्रियाबो नायनानै लादो नै गरजियासनो आरोना बेयो पद्मनिनि नाथाय बेयो आखाइजों दानाय नालाय आब'मोन आगैमोन बेयो एसेनो पावारलुमनिया एसे रोजा जायो आरो ओमफ्राय आखाइजों दानाया एसे गोबासिन जायो नाथाय गाननो बिराद कम्फर्टेबल दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां दै मेरुन कालारावहाय एकदम जायनो गानगोन बेखौनो समायजोबखागोन आरो साइडआवबो नै डिजाइन ओरैबायदि समायनाखा सोरबा सोंहरलायोना बसुमतारी दखना दं नामा होननानैहाय थ' बेनि आगर डिजाइनफ्रा बसुमतारीनि बादिनो एसे हांनै जायनो नांगौ मोनगोन थाबैनो अर्डार होनानै लादो आब'मोन आगैमोन दानिया नायदो नै ओरैबायदि मोजां दे बेबो आखाइजों दानाय पद्मनि खुन्दुंनि ओरैबायदि मोजांखा एकदम गाननो सफ्ट आरो गुरै जायो आरोना एसे गोबा जायो नाथाय गाननो बिराद कम्फर्टेबल जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां गरजास डिजाइन आरोना बेखौबो मोनगोन एबा आखाइजों दानायनि जाय बेखौहाय मोनहैदों आरोना बेखौ सिगांबो फानखांबाय आङो थ' जाय बेखौ मोनहैदों ओरैबायदि फसायखादों आरोना बेनि कालार बेनि डिजाइन माने सफ्टनेस ओरैबायदि मोजांखा आरो नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां आरोना साद्रियावथ' मोनसेबो लरेस गैखाया बेना ओरैबायदि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बिराद मोजां दानिया नायदो आब'मोन आगैमोन ओरैबायदि लेटेस्ट डिजाइन ओंखारनाय दै बेयो बे डिजाइना लेटेस्ट ओंखारनायसो आगरफ्रा नायनानै लादो नै साद्रिनियाबो ओरैबायदि मोजांखा समायना रमायना ओमफ्राय सिनि क्वालिटिखौथ' नोंथांमोना दाङो मोना नालाय आं बेखायनो खोन्थाहरनोसै आरो ओरैबायदि मोजां कटन आरोना बियो ओरैबायदि मोजांखा गुरै आरामल'खा आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि मोजां आरोना बे कालारखौबो नोंथांमोना मोनबावसिगोन दायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दे दसे सिगां देखायनाय खुन्दुंनि क्वालिटि आरो बेनि क्वालिटि सेमानो ओरैबायदि मोजांखा थ' नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबायदि लेटेस्ट डिजाइन ओंखारनाय दै ओरैबायदि मोजां लेस गुरै आरामल'खा प्रिमियामनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबायदि मोजां बे माइदि गानग्रा गिलिर गानग्राफ्रा माने रेजिं सिखौ बारा मोजां मोनाना नोंथांमोननि थाखाय आरोना ओरैबायदि मोजां हेभि बिराद गुरैखा दै जोनाय जेबो गैया थ' आब'मोन आगैमोन दिनै आङो दखनानि भिडिअखौ बेमानिल' कालेक्शनखौ आं देखायथ'बाय आरोबावनो कालेक्शनफोर दंबावो माखासे मानि आंहा देखायनो सम गैथ'ला नालाय आं बेखौ मानिखौ देखायथ'बाय थ' नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननोहाय आङो बेलेग कालेक्शनखौ आं देखायगोनसै थ' जाय बेफोरखौ लानो गोसो नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा उनावहाय मोना आरोना भिडिअ होखांनायनि उनावहाय बारा गोबाव थाया नालाय सिम गोजोन्थों